खुलुमबाय दिनैनि रादाबखौ फरायदों आं धृषरन बसुमतारी। दिनैनि गाहाय रादाबाव दङ बिटिसिनि हान्थामेला बिफानाव थिसननायखौ आं जेबो मिथिया बुंदों सिएसबिनि मासिगिरिया। मिस्ट्रेस इउनिभार्स एक्सक्लुसिव किरण बर'आ इउपिपिएलआव जयेन जाबाय। आसामाव कर'ना भाइरास सन्देरनाया गलाघाट जिल्लायाव बांसिन। बुरलुंबुथुर दैमानि दैया घन्टायाव 8 सेन्टिमिटार बारायबोदों। धुबुरीयाव बारहुंखाजों क्वारेन्टाइन सेन्टारा थेर-बेथेर, 18 जखम। कर'नाजों दिल्लीयाव जिउ गोमानाय अजित सयकियानि बिसनाव आरोबाव कभिड-19 पजिटिभ। दैबानानि गोहोमाव सा 2 लाखसो सुबुङा भुगिनांदों। आमेरिकायाव कर'ना भाइरासजों थैनाया 1 लाखनि बारबाय। सा भारतआव बोथोरनि दुंग्लाबनाया 50 डिग्री सेल्सियाससिम दावखोदों। थोजासे क्वारेन्टाइन सेन्टार गैयिनि थाखाय मिज'रामआ बायजोनिफ्राय फैफिननायखौ हम क्वारेन्टाइनआव दोनदों। दानिया आबुं रादाब। बिटिसिनि हान्थामेला बिफानाव साख्रियाव थिसननायखौ आं जेबो मिथिया। आथिखालाव बिटिसिआव मोनसेबो बिफानाव साख्रियाव थिसननायनि थाखाय इन्टारभिउ खुंनाय जायाखै। बे बाथ्राखौ बुंदों सेन्ट्रेल सिलेक्शन बोर्ड सिएसबिनि मासिगिरि राजेन्द्रनाथ ब्रह्मआ। मख'नो गोनांदि बिटिसिआव आयेन बेरेखायै साख्रियाव थिसननायनि अजद होनायफोरा गोख्रोंसिन जाबोनायनि उनाव बे क्लियारिफिकेशनखौ होदों सिएसबिनि मासिगिरि राजेन्द्रनाथ ब्रह्मआ। बेखौबो मख'नो गोनांदि इउपिपिएल दोलोनि दैदेनगिरि पृथ्वीराज नारायण देब मेसआ मोनसे आरटिआइ होनायनि गेजेरजों बिटिसिनि हान्थामेला बिफानाव आयेन बेरेखायै साख्रियाव थिसननाय जाथाया जालांदों होननानै सोराङाव फैनायखौ मिथिनो मोननाय जादों। बर' हारिखौ मुलुग दरबाराव सिनायथि होनायाव एसेब्लाबो बिफाव लानाय मिस इउनिभार्स एक्सक्लुसिव किरण बर'आ इउपिपिएल राजखान्थि दोलाव जयेन जाबाय। बबेखानि थामथि बर' गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंथारनांगौ आरो बिटिआर गोरोबथाखौ आबुं महर होनांगौनि थाखायनो किरण बर'आ इउपिपिएल दोलाव जयेन जादों होननानै सुलुङाव मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि खोला आफ्रिकानि डरबानाव खुंजानाय मिस्ट्रेस इउनिभार्स 2017 आव किरण बर'आ मिस्ट्रेस इउनिभार्स एक्सक्लुसिव बिमुं देरहानो हादोंमोन। आसामनि कर'ना भाइरास सन्देरजानाय जिल्लाफोरनि गेजेराव गलाघाटआव बांसिन। मख'थावदि आसामाव कर'ना भाइरास पजिटिभ रिपर्ट मोननाया गासै सन्देरजानाय बेरामिफोरनि गेजेराव गलाघाटनिफ्राय बांसिन मोनदों। आसामनि कर'ना भाइरास सन्देरजानाय जिल्लाफोरनि खारिथि बादियै आसामनि गासै कर'ना सन्देरजानायनि 20% बेरामियानो गलाघाट जिल्लानि होननानै मिथिनो हादों। मख'थावदि दिनैसिम गलाघाट जिल्लायाव 150सो कर'ना भाइरास पजिटिभ केस मोनबाय। जोबोर गोख्रोङै बारायबोदों बुरलुंबुथुर दैमानि दैया। गुवाहाटीयाव बुरलुंबुथुर दैमानि दैया घन्टाफायाव 8 सेन्टिमिटार बांदों। रिपर्टनि बादिब्ला दिनै फुंनि 9 रिंगायाव बुरलुंबुथुर दैमानि दैया 47.88 मिटार जाबाय, नाथाय मंगलबारखालि 40.39 मिटारमोन। बेखौ नोजोर होयोब्ला बुरलुंबुथुर दैमानि दैया सानसेयाव 1.49 मिटार बारायबोदों। मख'नो गोनांदि बे हार बादियै बुरलुंबुथुर दैमानि दैया बारायबाय थायोब्ला सानथामनि गेजेरावनो गुवाहाटी नोगोरमायाव बुरलुंबुथुर दैमानि दैया खैफोद सिमनानि गेजेराव बोहैलांनो हागौ। ओरैहाय फैगौ साननैनि गेजेराव आसाम आरो मेघालयाव लान्थ्रि अखा हानो हागौ होननानै बोथोर बिगियाना फोसावदों। धुबुरी जिल्लानि सागलिया चेक गेटनि साखाथियावनो बानायनाय टेम्परारि क्वारेन्टाइन सेन्टारा मंगलबारखालिनि गिख्रंथाव बारहुंखाजों थेर-बेथेर जालाङो। मिथिनो मोननाय बादिब्ला बे क्वारेन्टाइन सेन्टाराव गासै सा 850 सोद्रोमाफोर दंमोन। बेनिनो खुदिया आरो आइजोफोरखौ लानानै सा 18 सोद्रोमाफोरा बारहुंखाजों क्वारेन्टाइन सेन्टार थेर-बेथेर जालांनायाव जखम जानाङो। बबेखानि जखम जानाय सोद्रोमाफोरखौ साखाथियावनो थानाय हालाकुरा आरो अगमनि प्राइमारि देहा फाहामसालियाव थिसननाय जायो। धुबुरी जिल्ला सावस्रि बिफाननि रिपर्ट बादिब्ला धुबुरी जिल्लायाव कर'ना भाइरासनि थाखाय गासै मोन 119 क्वारेन्टाइन सेन्टारफोर बानायनाय जादों। कर'ना भाइरासनि गाग्लोबनायाव दिल्लीयाव जिउ गोमानाय अजित सयकियानि बिसि बन्ति सयकियानि देहायाव फिन खनसेबाव कभिड-19 पजिटिभ मोनदों।
फिसाय अजित सयकियाखौ दिल्लीयाव ट्रिटमेन्ट खालामनो लांनानै फिसायजों लोगोसे बन्ति सयकिया आरो लोगोआव थांफानाय सुबुंनावबो गिख्रंथाव कर'ना भाइरासआ बारदेरदोंमोन। नाथाय फिसाय अजित सयकिया कर'नाजों जिउ गोमानायनि उनाव आरो कर'नानिफ्राय उदां जानानै सोरखारनि मददाव दिल्लीनिफ्राय फैफिनो आरो कहरानि प्रान्ति लजआव क्वारेन्टाइन जाफैदोंमोन। नाथाय बन्ति सयकियानि देहायाव बावैसो फिन खनसेबाव COVID-19 पजिटिभ मोननो हादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बन्ति सयकियाखौ ट्रिटमेन्टनि थाखाय GMCH आव फिन थिसननाय जाबाय। देग्लायनि दैज्लांनि गिबिसिन दै बानाया आसामनि गुबुन गुबुन जिल्लायाव गाज्रि गोहोम खोख्लैदों। दै बानानि जुनै मंगलबारसिमनो 2 लाखसो सुबुङा भुगिनाङो। सुलुंनि बादियै मोन7 जिल्लायाव दै बानाया गोहोम गोग्लैनायनि जुनै रायजो राजाफोरा भुगिनांदों, जायनि थाखाय रैखाथिनि जुनै गुबुन गुबुन जायगायाव बानायनाय रिलिफ केम्पआव थाहैनांदों। रिपर्टनि बादियै गवालपारा जिल्लायाव बयनिख्रुइ बांसिन गोहोम गोग्लैदों दैबानाजों। गवालपारायाव 1,70,000 सुबुङा भुगिनांदों। ओजोंहा नलबारि, डिब्रुगड़, तिनसुकिया, लखिमपुर, दरं आरो धेमाजियावबो दैबाना लोमसावनायनि थाखाय गोबां सुबुङा भुगिनांदों। गिख्रंथाव कर'ना भाइरासजों थैनाया आमेरिकायाव 1 लाखनिख्रुइबो बांसिनबाय। 27 मे फुंसिमनो आमेरिकायाव कर'ना भाइरासजों थैनाया सा 1,579,000 सिम बाङो। सन्देर जानायाबो दिनैसिम 17,25,000 बारबाय। मख'थावदि आमेरिकायाव कर'ना भाइरास सन्देरनायनि रिपर्टआ 15 फेब्रुवारि खालि नुजाग्रोदोंमोन आरो बे समाव सा 12 सुबुंनाव कर'ना भाइरास सन्देरनायनि रिपर्ट मोनदोंमोन। आमेरिकायाव गिबिसिनै 1 मार्च खालि सासे सुबुङा कर'ना भाइरासजों थैजेनो आरो मार्च दाननि गेजेराव 1,59,000 सुबुङा सन्देर जायो आरो 5,000 सुबुङा जिउ खोमानाङो। नाथाय एप्रिल दाननि गेजेरावनो आमेरिकायाव कर'ना भाइरासजों सा 60,000 सुबुङा जिउ खोमानाङो। बे साननैसोआव राजस्थानाव बोथोरनि दुंग्लाबनाया 50 डिग्री सेल्सियाससिम दावखोनायनि रिपर्ट होदों बोथोर बिगियानगिरिफोरा। दुंहावनायजों खामग्लाबनायनि जुनै नौनारिफ्रा न' सिंनिफ्राय ओंखारनाङा होननानै बिथोन जारि खालामदों बोथोर बिगियाननि बिथिंनिफ्राय। बोथोर बिगियाननि रिपर्ट बादियै सा भारतनि माखासे ओनसोलाव 50 डिग्रीनिख्रुइबो बांसिन हागौ बोथोरनि दुंग्लाबनाया। सुरुआव 50, दिल्लीयाव 46.6, हारियानानि हिसाराव 48सिम दावखोदों। दुंग्लाबनाय बोथोरनि थाखाय रेड एलार्ट होनाय बादियै पान्जाब, छत्तीसगढ़, ओडिशा, गुजरात, महाराष्ट्र, अन्ध्र प्रदेश, तेलेंगाना, बिहार आरो झारखन्डआव बे साननैसोआव 47 डिग्री सेल्सियाससिम दावखोनानै थागोन। लकडाउननि थाखाय नांथानानै थानायफोरा बायजो रायजोनिफ्राय फैफिननायाव मिज'रामआ क्वारेन्टाइन सेन्टाराव दोननो जायगा थोयैनि गोबांसाखौनो हम क्वारेन्टाइनआव थानो होदों। बबेखानि हम क्वारेन्टाइनआव थानाय समाव साफ्रोमबो मिरु नखर मन्थ्रिया जारि खालामनाय गाइडलाइननि खान्थिखौ मानिनांगोन। मख'थावदि मिज'रामआ गं 170 गिर्जानि कमिउनिटि हलखौ लाफानानै गासै गं 500 क्वारेन्टाइन सेन्टार खालामबाय आरो सा 14,000 क्वारेन्टाइनआव दोनबाय। मिज'रामनि चिफ सेक्रेटारिया बुंथिनाय बादिब्ला मिज'रामाव बायजो रायजोनिफ्राय गिदिंबिफोरनिब्ला सा 20,000निबो बांसिन जागोन, जायनि थाखाय क्वारेन्टाइन सेन्टार थोयि जानायाव हम क्वारेन्टाइनआव दोननांगौ जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।